गिबियावनो खुलुमबाय नैबे दिनैनि बुब्लियाव नैबे हाबाफारियाव बा नैबे ओनसोलाव फैनानै आङो नायफैदों निसिमा ओनसोलाव गोबां दै लोंनायनि समस्या दङ। नैबे निसिमा ओनसोलाव मोनसे ओरैबायदि ओनसोल जाय ओनसोलाव सेन्ट्रेलनि स्किमफोरा नायस'जोबनो हायाखै। दा जोङो मोनदों जोङो दिनै सेन्ट्रेलनि जेजेएम जोंहा मोनसे प्रजेक्ट दङ। बिनि बादैबो निसिमा ओनसोलाव ओरैबायदि दैनि समस्या बे दैनि समस्याखौ नुनानै आङो दा मोनसे सार्भे खालामदों जे नैबे ओनसोलफोराव माबायदि रायजो राजाफोरनो दै लोंहोनो हायो। बिनि थाखायनो जोङो सेन्ट्रेलनि स्किमा कभार खालामै जाय जाय गामिफोर दङ जेजेएम जल जीवन मिशना कभार खालामै माखासे फरेस्ट भिलेजफोर दङ। बै फरेस्ट भिलेजफोराव जों दै लोंहोनायनि मोनसे थांखि लादों आरो बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो दिनै बिटिआरआवहा जोंहा मोनसे दफा दंखायो। जेब्ला बिटिआर सुक्ति जादोंमोन अब्ला मोनसे जोंहा दफा दंखायो जे इन्दु भुटान फुट हिल्स ड्रिंकिं वाटार मोनसे फेसिलिटि होनायनि मोनसे जोंहा दफा दङ। बै दफाखौ जोङो मावफुंनायनि लामायाव आरो जेब्ला बे दफाया मावफुंजागोन अब्लानो नैबे निसिमा ओनसोलल' नङा जोंहा सरलपारा उल्टापानि आप टु भैरबखुन्दसिम जोंहा दै लोंहोनायनि समस्या आरो बे हाजो सेर सेर थानाय बर' रायजो राजाफोरनो जोङो आसा खालामदों जे फैबाय थानाय 5 बोसोरावहा प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकारा मावफुंजोबनो हागोन आरो जों आसा खालामदों आरो जों खोथा होदों जे नैबे ओनसोलाव जोङो थारैनो 5 बोसोरनि गेजेराव दै लोंहोजोबनो हानायनि मोनसे थांखि लादों। आरो बेखायनो जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनो लुबैदों जे जोङो नैबे बिटिआरआव 6 मास बा 6 मास सरकार खालामखांनायनि उनाव मिन्थिबाय जे थांनाय 17 बोसोराव जे जेबो खामानि मावासै बेखौ जों दिनै नुदों। आरो जों दिनै सरकाराव फैनायनि 6 मास जानाय लोगो लोगो जोङो जोंनि खामानिफोरखौ जों स्टार्ट खालामदों आरो जेराव दै लोंनायनि सुबिदा गैया बेयावहाय जोङो इमिडियेट शर्ट टार्म जाय जाय गामियाव दैनि समस्या जादों बेहाय थांनानै जोङो दैनि फेसिलिटि होबाय थादों आरो होलांबाय थागोन।